लोगोफोर नायदो बै नुहुरनाय टिंसालियानो जोंहानि अमा फार्म। आं बेवहाय गोबां अमा लाखियोमोन, नाथाय दायो गुबैयै मावग्रा मानसि गैयै आरो ननिताखौ जोथोन लानांगौनि थाखायनो आङो अमानि अनजिमाखौ खमायबाय। आरो माब्लाब्ला गोसोआ दुंखाङोब्ला सम मोनोब्ला अमाखौ आं फिसिफिनगोन। अमा फिसियोब्ला आबादारिनि जेब्लाबो खहा जाया, एसेब्लाबो मुलाम्फा थायो। आं खालामफिनगोन होननानै मिजिं दं। बेखिनियानो लोगोफोर। न'खौ एसे मोजां नुबाय, बालि गेलेनाङा मेगनफ्राव हाबगोन। नायदो बेनो जोंहानि न'नि सावगारि आरो दे लोगोफोर। जेसे हागौ समायना महराव जोंनि बे नन्दिता के परिबारनि न'खौ आं लुफुंनो नाजागोन। नोंथांमोना बोर हरबाय था। नोंथांमोननि बोरनि अनगायै जों जेब्लाबो